थांनाय 2018-19 नि ब्रिसुलिं जे सामं आचार्यपाड़ा SB स्कूल पर्यंत 3.4 किलोमीटर जे तंगमाने आबो कन्ट्रेक्टर गोपाल कृष्ण मजुमदार बिल तलांगै सामं कमप्लीट खाया अंगै ताबो तेवैसा कताल खाय कन्ट्रेक्टर रोमै सामं खाय दंगो द्रग नायनाय दाखो बखरा तेरनिसमे ब्रिसुलिं सामं रमजागो जे जागो लामा हामया आ जागा न ब्रिसुलिं खाय दंगो नाना थाना कोयना मचंगो ओ लामा दाकी खाय गार्ड फिटिंग रजाक खाय आचार्यपाड़ा लुकुरनि बगै बेलेनो हामनाय जानाय ने आं खाख्लायो हामबाय दरं जतन।